एक्जाक्ट पजिशना मा इउपिपिएल हिसाबै खुनु पजिशन गैया दा इउपिपिएलआ जेनखाबाय नायबाय था प्रेजेन्टआ देखायगोन जों मोना मोना ओंखारबाय थादों सानाव ओंखारा बिसोरो मोनायाव 6टानिफ्राय ओंखारो मिटिङाव जुदि 100 जन जायो बिसिनि मिटिङाव सानैल' जायो बिसायख'थिया 13 तारिख नभेम्बराव जागोन बयबो मिथिगौ आरो जोङो बिपिएफ हान्जा हिसाबै जिखिनि केम्पेइन खालामनांगौ खालामगासिनो दं आरो जों जिखिनि इनपुट मोनगासिनो दङ बिराद मोजां बिपिएफ हान्जानि पजिशना इउपिपिएलआथ' हारसिं बेरायनो हाखायाखै बिजेपिनि खिथु बेरायगासिनो दङ बा आबसुनि खिथु बेरायगासिनो दं मानो होनोबा इउपिपिएलआ प्रमद बर'आ 4.5 बोसोराव बहुद रायजोफोरखौ थगायबोबाय बिनि सायाव बिसास गैला दा आरो बियो हाबनोनो हाया आबसुनि खिथु खारदों बा बिजेपिनि उन खारफादों बेल' जेबो गैला बिपिएफ खुंथाय समावहाय इलेक्सन जानाय समाव गोबां दावराव-दावसि जायोमोन खिन्थु दाथ' बिराद सान्थि बेखौ समावहाय बिराद मोनसे उत्सबफोर बायदि केम्पेइन खालामनो खाबु मोनदों बेखौ आगोलाव दावराव-दावसि जाहैनाया जाहैबाय बे आबसुफ्रा खालामोमोन जोंनि समाव आबसुआ जेब्ला इलेक्सन जायो इलेक्सन खाथि जायो बे समाव आबसुआ न' बड'लेण्ड न' रेस्ट बिदि आन्दलन खालामग्रा ओमफ्राय गन्दगलखौ आबसुआनो खालामोमोन जोंथ' दा खालामाखै सान्थि खिन्थु जोंनि समाव आबसुआनो आन्दलन खालामनानै स्कुल कलेजनि गथ'फोरखौ लानानै आन्दलन खालामनानै दावराव-दावसि खालामोमोन बे आबसुसो खालामोमोन प्रमद बर'आनो खालामोमोन बेखौ रावबो खालामा सार नुनो मोनदों जे एनडिएनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा नोंथांनि जादुआ सोलिला बेफोर बुंनो हायोब्रा राजनितिकआव बेखौ बयबो बुंनो हायो एनडिएनि खाथियाव आं जेबो नंगौ नङा बेयो राजनितिकआव बयबो बुंगोन खिन्थु दिनैनि एक्जाक्ट पजिशना मा इउपिपिएल हिसाबै खुनु पजिशन गैया दा इउपिपिएलआ जेनखाबाय नायबाय था प्रेजेन्टआ देखायगोन जों सार जोङो नुनो मोनदों नोंथांमोना बोसोरब्रैसो खुंथाय गोहोआव गैयाब्लाबो जोंहा बिसायख'थियावहाय गुबुन दोलोनिया बिराद मिनिस्टारफोर नामायै नोंथांमोननि हेंथायै केम्पेइन खालामगासिनो बिसोरहा गिनाय दं नामा नोंथांमोनखौ लानानै दाथ' जों मिथिनायाव अशक सिंहाल दंफैयो मन्त्रि आरो जगेन महन दंफैयो बिजेपिनि मन्त्रि बिसोर सानैया मोना ओंखारबाय थादों सानाव ओंखारा बिसोरो मोनायाव 6टानिफ्राय ओंखारो मानि थाखाय ओंखारो सार मोनायाव बहुद खामानि जायोना माबा माबि खामानि मावखुमानो हायो सानावबाथ' मावनो हाया ओंखायनो मोनायाव ओंखारदों बेल' सार बिथांमोनहा बुंबावदों दि अब्ला बिसायख'थि बायनाय लोगो नोंथांनि दोलोआ थानाय नंला बिथांमोनहा मोनसे बे उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफआ देरहायो बिथांमोनहा गिदों बिजेपिआबो बिराद गिदों इउपिपिएलआबो बिराद गिदों जायनि थाखाय हर सान नाजालागासिनो दं जाया जोंनि मिटिङाव जुदि 100 जन जायो बिसिनि मिटिङाव सानैल' जायो मिथिबाय ओंखायनो दा बिसोर मोना न' हाबनानै माबा माबि मावखुमानो सानदों खिन्थु बिसोर जाजागोनल' जेबो खामानि होनाय नङा आमथिखानिफ्राय लानानै दागगारि आरो सालाकाथि नोंथाङा गिदिंबाय माबायदि मोनदों रायजो बिराद मोजां दागगारि होन आमथेखा होन ओजों बासुगाव होन सालाकाथि होन गिदिंगासिनो दं आं मथथे बिराद मोजां बिपिएफनि पजिशना गासिबो जाथि जनगोष्ठियानो बिपिएफजों दं आरो एबार जितु बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव बिपिएफ दल देरहानाया खाथां 100%।